आंनियालाय बेनोसै जोंनिया पदम बिबारावनो होनसै आच्छा दे बिबारखौ दा जोंहा महादेबखौ फुजिनांगौना बिबार गैयाबा महादेबखौ फुजिनो हाया आच्छा जों आरो पार्बती जाबाय नालाय जों पार्बती जाबाय महादेबखौ फुजिनांगौ दे नुस'नानै दख' इलेक्सननि सिगांबालाय नायफायसै उनाव आरो गैया इलेक्सनाव देरहालांगौबा आरो सोरखौनो सोर नायबावनो सरकारा जोंनिया बे इउपिपिएल सरकारनि बे काथिराम सारानोसै जायखिजाया दा मा होनो नांगोलावनो भट होखाग्रा नालाय इयावनो होसिगोन ট্ৰেক্টৰতে দিম নেকি এইবাৰ ট্ৰেক্টৰত দিব কিয় দিব ট্ৰেক্টৰত এইটো বা কি হয় এইটো ময়ো নাজানো মুঠতে দিছে তো নাঙলতে দিছিল एख' गैया 5 बोसोर मावलांबाय इउपिपिएलआ दिनैलागै जेबो लामा सामा गैया ओंखायनो जों बेफोरखौ मोजां मोना आरो मोजां मोना आग्लानिफ्रायनो आं मोजां मोनखाया आग्लानिफ्राय मोजां मोनखाया दाथ' दासै सोरनो होफैयाखै प्रमदआ जोंनि जायगायाव प्रमदबो फैया माबा दङ फिए दङ फिएबो जोंखौ नायफिनफाथाराखै गैखाया गामि होनांगौनो जेबो जोङो प्रमदनि न'बो सिनाया खाथिरामनि न'बो सिनाया दिनैलागै खाथिरामनि न'आवलाय मानो थाङा नुवाबा जोंखौनो सैयाबा आरो जों मा फैफेराखैबो जोंखौबो सिनाया दालाय भटखौ सोरनो होगोन जोङो दा थुगोन जेनेबा जा जि सोलिदों बिबार ना मा होनो बेयाव जों होगोन आरो बेनिफ्राय नैबे आरो लामाया जानो गोनां सेंसन दंमोन बेखिनि लामायाबो जायाखै बेनि खार'नै जों रागा जोंदों आरो सोरखौ रागा जोंदों प्रमद मोनखौ आरो पाब्लिक आरो सासे नायनो जागासिनो जों आरो गोदो नांगौ थुयै दा बिबार जाहैबाय नालाय कनफिउजन जानाय दं रायजोफोरजों थांखानांसिगोन बा बहा थुगोन बिबाराव प्रमद बर' आरो बिस्वजित दैमारि सार नोंसोरबा सोर सासेखौ मोजां मोनो सानैखौबो मोजां मोनो ओमफ्रायबा थुनायाबा बहा थुगोन दा जेनेबा माबादो इयावनो थुसिगोन आरो एबा मा मादो बिबाराव जोंनिया हामा लामाया मावना होआखै दख' गोरों गोराफोरानो दा जों साननाय मथे मा होनदों बिस्वजित दैमारि जों रोङाना नामबो खारियाबा नामबो रोङा मायाव थुनो सानदों जों दा बिबारावनो थुनोसै